आङो फौजआव मावग्रोदोंमोन आगोलाव आं ग्रेजुवेसन जायाखै इन्टारमिडियेट जानानै बिएखौ आङो लास्ट इयारसिम थांदों ओमफ्राय साख्रियाव ब्लड थांदों आरो फाइनालखौ होस्लाबनो मोनाखै बिएखौ तखन 2 इयार्समोन बेनिफ्राय आङो बाव 22 बोसोर फौजआव मावबोनानै आङो जेब्लानाखि न'आव फैदों न'आव फैनाय समाव आङो 2005आव फैदों 2005आव फैनानै आं नुफैबाय जोंनि रायजोआव बहुद माने धरनि पलिटिकेल सोलिदों थांना थाफैनायाव बेवहाय नुफैबाय आं नुनानै राजनिति बर'नि बारहावा बेखौ माखासे 2005आव नुफैबाय आं बे नुफैनायाव बेबादिनो आंखौ बे समनिफ्रायनो 2005निफ्रायनो बिपिएफआव लांदोंमोन आरो ओमफ्राय बिपिएफनि सदस्य जानानै आङो गाहाय लेभेलनि आङो सासे सदस्य जानानै आङो कर्मबिन्दु जानानै कर्मफोरखौ बिदिनो भिलेज वाइस हिसाबै बा बबेबा मिटिं दावथिंफ्राव बेफोरबायदियाव आङो बहुद गाबोनो मोन्दों गायै गायै बिदिनो गाहाय लेभेलनिफ्राय दावखोयै आङो दा कमलसिं प्राइमारिनि पेरेन्ट बडिनि आङो भाइस प्रेसिडेन्टआव सहैबायमोन आरोखि दासिमाव दा भाइस प्रेसिडेन्टआव सहैनायाव आं सिन्था खालायबाय आंथ' भाइस प्रेसिडेन्टसिम सहैबाय दे पेरेन्ट बडिनि जोंनि कमलसिं भिसिडिसिनि दा बेवहाय आंनिफ्रायसो माथो फैसा थाङो दिनैसिम 17-18 बोसोरसिमाव आंनिफ्रायसो गारि फैसा थाङो थारमाने आं फौजिनिफ्राय फैनाय मानसिया गावनिफ्रायसो थाङो ओमफ्राय गरसेबो हाबनांगौ गैया थाव खरसा हक होमबाबो गावनिफ्राय थांनांगौ बाइक गारि हक गावनिफ्राय थांनांगौ इभेन आं सानसेखालि चेयारमेनखौ बुंहरदोंमोन दिनै बिथाङाबो खोनादों बे चेयारमेना नोंखौ होनाखै बिथां चेयारमेना खोनादों जुदि आङो बेबायदि एथ' मिटिं जादों गावबाय थायो आंनोबो माबा मोनसे आइबिएसफोर माबा सेंसन मोनसेफोर होदोब्रा मटर साइकेल लानानै थाङो मटर साइकेल सालायनानै थाङो बोजों मिटिङाव थाङो एक फैसाबो होना ओमफ्राय आंनोबो होदोब्रा माबा मोनसे फिसा सेंसन तखन होनबाय हनै उमुगनाव बियै रन' सारनाव ओमफ्राय रन' सारा हा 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 होननानैसो बुंबाय नोंनोबोलाय मानो फैसा नांगौ दे उनाव जागोनब्रा उनाव जागोन बेबायदियैनो थांबावबाय बहुद थांबाय आरोखि थाङै थुङै आङो सिन्था खालायबाय दा नैबे जायगायाव आरो मोनसे खोथा ओंखारबावगोन जेब्ला बे जायगायाव सारेन्डार जादों बे सारेन्डार जानायाव आं सारेन्डार जानो बे मिटिङाव फैदोंमोन तखन आं माखासे सावरायदोंमोन बे सावरायनायनि गेजेराव मा जाहैबाय जे आंखौबो लांफादोलै आंनि दोलोआव बिफोराव आं थाला आं एसे दुखु मोनबाय बारा मोजां मोनाखिसै माने संगठनफ्रा माबा गावबा गावखौल' नायबाय गाव गावनि उदैखौल' आंनि तरफनिफ्राय जेबो गैया बेखौ होनबाय आं तखन बे संगठनाव इउपिपिएलनाबो मा खालामबाय होद नों माबासो दालालसो नोङो आंखौ होनबाय इउपिपिएलनि मानसिया दालालसो बे सिखाव खावनो फैदों जेब्लानाखि आरि बिनन्दनि न'आव मिटिं जादोंमोन इउपिपिएलनि तखनबो आङो बे मिटिङावबो थांदोंमोन सारमोनजों जइन जानो होननानै बेबादिनो गेदारिं जादोंमोन आंनि न' खाथियावनो आरिमोननाव बेयाव रेजिस्टार मेनटेन खालामनाय दंना गैया आं बेखौ सोंबाय थायो जे बे रेजिस्टार मेनटेन खालामनायाव आंनि साइन दंमोन आंनि नाम दंमोन बेयाव तखन इउपिपिएलनि माने माबा जानायनि थाखाय जइन जानायनि थाखाय बे सुबिदा दंमोन दा उनाव आंखौ बुंबाय है नङा बे मिटिंखौ ओरैनो माबानि थाखायसो थांदों बे इउपिपिएलआ मा मा मावदों मा मा मावाखै बेखौ खोनासंफानोसो थांदों बेनिफ्राय आंखौ मिटिङाव बिसोरबो लाबोआ दाना हरैनाबो बिपिएफनाबो मा जाबाय ओइ नों माथो ओरैदि जादों होनलाय दाना आङो दिनाव गंनै आथिं जाबायना बेबो लाया ओमफ्राय हरैनाबो बिदि होननानै सोंबाय जाथ'वाखै दाबो थिग जाथ'वाखै र' आं माबा मोनसे खालायनो ना र' होननानै नै लेटेस्टआव आंखौ भाइस प्रेसिडेन्ट बानायबाय माबानि पेरेन्ट बडिनि बेनिफ्राय सोलिनानै दा 2-3 बोसोर दंमोन 3 बोसोर जाजोबाखै 2 इयार्स सामथिं बिदियाव सोलिबायमोन सोलिनानै आंथ' गोसोआव गाज्रि मोनबाय आंखौ मा होफ्लाङो आंखौ माबोरैहाय भाइस प्रेसिडेन्ट बेबायदि माबानि कसुगाव जोंनि कसुगाव ब्लकनि जोंनि कमलसिं भिसिडिसिनि बिदि माबायदि बानायनानै होफ्लाखोब्रा
खुनु गांसेबो सिटि गैया जेबो गैया आंनाव सिटिबो फैया भाइस प्रेसिडेन्टनाव नोंहा बुंब्ला जानानै ओरैनो थानांगौ ओमफ्राय जाय बहाबा थाबायनांगौबा बिसोर थांगोन लायगोन सोलिगोन बेबायदि फर्दायाव नुनानै आङो गोसोखौ बिदिसिना साननानै आङो दाखालि मोनसे आसा होदों जे माबा आंखौबो लांदोलै आं मालाबा माबा मोनसे भाषण होगोन खिन्थु बाव गाज्रिनि खोथा नङा सोरबा जुदि काउन्टार खालामबा खालामनो हागोन होननानै आं बे स्पिचआ आंनाव फैगोन होननानै आं सानखानानै दंखायोमोन आरो दा बिथांमोनहाबो खोनाहैनो मोनगोन जाहाथे बिथांमोननि गुलाय गुजायाबो सुस्राङो आरो जोंनि नैबे गोदान दोलोआव जोंनावबो बेबायदिनो एसे बेले बेजे नुदों आङो ओमफ्राय एसे मेनटेन खालामनांगौ माखासे खामानि दंबावो मोजां मोजां खामानि दंबावो गाइडलाइन मोनसे थाबावगोन बेबायदिनो जोंनावबो बांलांगोन बेखौनो आं आसा खालामनानै दिनै आं आंनि बिबुंथिखौ बहायनो दोनथ'नाय जाबाय दा आङो नैबे इउपिपिएलआवनो आं बे दोलोआवनो जगदान होफैनाय जाबाय आरोखि आरो धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।